बै UPPL आ माबायदि टाक्सार बानायदों बबेयाव हाया माबायदि बारसोमफिनदों बेखौ नोंथांमोना नायफैयो ना थांबाय थायो नायखायो फैनो हो जायखिजाया नै आदै आयंनाव मा जायो आदै जायखिजाया हमनांगोन जोङो मनेश्वरखौसो हमनांगोन ना मनेश्वराथ' दा नोंसिना MLA आ मनेश्वरानो गोलैयाखै होमबा मनेश्वरखौसो जों हमनांगोन सार औ ओमफ्राय दाथ' बे थानेश्वर MLA जों माबायावसो मानासावसो देरहादों नालाय खुलुमबाय हेल' SB ब्लगनि नायगिरि साफ्रोमखौबो गोसो गोरबोजोंहाय बरायनाय थाबाय गोलाव सम जाबायमोन आङो खुनु कन्टेन्ट लाबोआखै दिनै आनफर्चुनेटलि मोनसे रायजो राजानि अजद आंनिसिम फन फैनायलाय आं नैबे भिडिअखौ लाबोबाय आरो जोबथारनायावहाय मोनसे पइन्टनि सायाव खोथा सावरायगोन केबिन बर' बिथाङा मोनसे एलिगेसन बा मोनसे फोसावनाय लाबोदों मोनसे होनो थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनि साख्रि मोनसे होनो हाला 125 एमेन्डमेन्ट बिल थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनि साख्रि मानो होनो हायाखै बेखौ जोङो जोबथारनायाव रायलायगोन जायखिजाया जों मिथिगौ बिसायख'थिनि समावहाय दैदेनगिरिफ्राबो गोबां प्रतिश्रुति होलाङो आसा होलाङो आरो बेबो सैथो जे मोनफ्रोमबो प्रतिश्रुतिखौ लोगो लोगो मावफुंजोबनांगौ नैबेयो इम्पसिबल जिहेतु जों मिथिगौ MLA इलेक्शन जोबनाया बावाखै BTC इलेक्शन जोबनाया नंगौ थारैनो 8-9 मास जाबाय बाजेट गैथ'यैखाय गोबां खामानिबो मावसोनो हायाखै बेबो सैथो बाट जाखिनि खोथा होदों रादाय होदों बेखौ अलमस्ट BPF पार्टिनिफ्रायहाय मावफुंनो नाजागासिनो दङ आरो जों नुदों माखासे ग्यारेन्टिज जि होनाय बेखौ थारैनो फार्स्ट फेजआवनो बिथांमोना मावनो हादोंमोन आं बेहाय नोंथांमोनखौहाय स्पष्ट खोथा बुंनो लुबैखायो सिगाङावनो आंहा BPFनि मोजां गुन गायनानैबो खुनु प्रफिट गैया UPPLखौ दसिनानैबो प्रफिट गैया नाथाय प्रफिटआ माबोरैहाय जागोन जोङो मोजां गाज्रिखौ बेलेन्स खालामनांगोन सोर मावदोंमोन सोर मावनो हायाखै सोर मावनो बेसेबां रादाय होदोंमोन बेसेबांसिम आवगायखो आरो बेखौ रायजो राजाफ्रा मोनथिनांगौ आरो जोङो बेबायदिनो मोननाय मोननैखौबो सावरायनायनि गेजेरजों जानाय जायैखौ सावरायनायनि गेजेरजों जों लिडारफोरखौबो सम सम नारसिननो गोनां बाध्यबो जाना फैयो बेनिखायनो आं नैबे भिडिअखौ दिनै लाबोदों जोबोद स्पेशल जागोन जायफोरा इन्टारेस्टेड नोंथांमोना स्किप खालामाजासे आसा खालामदों नायलांगोन आंबो गोबाव समनि उनाव दिनै फैफिनदों बाथारबायमोन आङो थेवब्लाबो फैबाय रिक्वेस्ट मोनसे फैदोंमोन स' बेनि थाखाय आं नैबे भिडिअखौ नोंथांमोननो प्रेजेन्ट खालामगासिनो दं स' बिदिब्ला फार्स्टआवनो कन्फिडेन्सियेल लाखिबाय बै बिथांनिसिम आरो रोजा रोजा साबायखरबो बावहरबाय आङो जे बिदि आंखौ कल खालामहरदों बाट आं बुंनो सानो आङो सासे ससियेल मिडिया इनफ्लुएन्सारसो खुनु पार्टिनि लिडारबो नङा एन्ड आंहा माबा मोनसे मावनानै होथारगोन बेबायदि प्रमिसबो खालामनो हाया बाट आइडियाखौ बबेसिम बा सोरखौहाय टाच खालामनांगौ बोरै टाच खालामनांगौ नैबेखिनिखौ आङो लामाखौ दिन्थिना होनो हागोन नैबेल' आं बिथांखौ स्पष्ट कल रेकर्डिंनि थ्रुयै नोंथांमोना खोनानोबो हागोन आङो बुजायखादों जे बे बारावहाय BTC इलेक्शनाव सोर बिजाथिया देरहालांदों बिथांनि समस्थिनिफ्राय बेखौ आं फोरमायहरबाय MLA आवहाय जितु थांनाय बारावहाय डिलिमिटेशननि उनाव सोलाय सोल' जानायनि उनावहाय बे बाराव गोदान महरबो नुनो मोनदों भटार्सफ्रा दा बे हिसाबै बिथाङानो मेनसन खालामदों आं मेनसन खालामथ'ला जायखिजाया सार नोंथांमोनाबो बेखौ गुरुत्व लानांगौ केम्पेइननि समाव जाखिनि प्रतिश्रुति होनाय हायाब्लाबो एटलिस्ट खनसे बुंहैफिननायनि दायित्व थायो जे नोंथांमोननि अनसायनायजों आं दिनै बिजाथि महरै सायख'जाबाय देरहालांबाय आंहा नोंथांमोननो होनाय रादाय दङ आं बेखौ समजों लोगोसे मावलांनो नाजागोन नैबेखिनि गोजोननायखौ फंसे मेसेज बा खौरां हैब्लाबो रायजो राजाफ्रा गोजोनो नङाबा खोमसियाव बिथांमोनाबो गोनो गोथो उसुगुथु बेफोरबायदि जायो थासारिया सोमजियो आरो बेनि गेजेरावनो गोबां जोंनि गेजेराव जों मिथिखागौ नेगेटिभिटिखौ फोसावग्रा डिमेरिट्सखौ नागिरग्रा अर सुनानै होग्राबो गोबां थाखायो आं बेनिखायनो बिथांखौ स्पष्ट बुजायहरदों ग्राम लेभेलाव फार्स्ट अफ अल बुथ कमिटि थागोन बुथआ रेसपन्स लायाखैबा प्राइमारि थागोन प्राइमारिया हायाखैबा ब्लक लेभेलसिम थां MCLA दंबा MCLA खौ टाच खालाम MLA दं बेनाव MLA सिम थांदों आं बेखिनिखौ बुजायहरबाय
आरो एक्टिभलि सोरबा बायदि लकेल एरियायावहाय लिडार्स थायो बिथांमोनाबो किसु रेसपन्सिबिलिटिखौ लानानै खामानि मावो जिहेतु बिथांमोननिसिम आइडिया गैयाबा आइडियाखौ ला टाच खालाम बे नोंथांमोननि गामि ओनसोलनिफ्राय माबे माबे स्किमफोरा हमजादों हमजायाखै बा बे खेबावहाय बाजेटआव हाबदोंना हाबाखै मावजागोन ना मावजाया जागोन ना जाया जुदि जायोब्ला माबे समसिमहालागै जागोन नैबेखिनिखौनो आङो बिथांखौ फोरमायहरो आरो बिदिनो खालामनांगौ जिहेतु खामानिखौ सोनो हानायानो बहुत गिदिर जिहेतु जोंनि ओनसोलाव जों डेभेलपमेन्टसो लुगैयो खामानि मोननाय मोनैया बे थिखादारफोरनि बाथ्रा जायहा मावनो गोहो दं बिथांमोना मावगोन बाट आंनि ओनसोलाव दालां खालबार बान्दो बायदिसिना जेंना दङ आं नैबे खामानिखौ सोरबा नङा सोरबाबाबो मावनानै होनांगौ बा बे डेभेलपमेन्ट खामानिया जानांगौ नैबेखिनिखौ आसा खालामो रायजो राजाफोरा ओंखायनो लिडारफोराबो नैबे जिनिसखौहाय इगनर खालामालासे जाहाथे फैगौनि समाव लामाया जेब्लायबो गेंनानै थायो बेखौ नोंथांमोनाबो गोसो होनांगौ स' बे रिकुवेस्टमोन आं बेखौ नोंथांमोननिसिम बे रेकर्डिंखौ लाबोबाय नोंसोरो मालाबा नैबे जोंनि जायगायाव बे 22 नं कख्लाबारियाव नैबे जोंहानि फालागुरि दावधारा फालागुरि बेथ' नामा गैया र' आंनाव दे कार्तिक नाम बे जुदि गैयाब्ला मालाबा जोंनि बे दावधारा अफिसनिफ्राय सोंहर दा आं बेखौबो आङो दै दाख्लैबावै होनदों बे जोंनि बे कार्तिक होननाय मानसिखौबो आं बुंदों दिनै जोंनियाव इमान मोजां मोनसे माबा फैदों साब कन्टेक्ट जानानै किसुमान खामानिफ्रा दिनै जोंनि उल्था खन्दा माखासेया मोजां जायाखै बे इउपिपिएलआ सिगां समाव साब कन्टेक्ट होजोबनानै बेबायदि जादों गामि मोनथाम दङ गलागाव दङ जोंनि नैबे दावधारा फालागुरि एरियायाव मोनसे दङ हापासारा एरियायाव मोनसे दङ बेखिनि एरियायावनो मोनथाम दङ बे टाक्सार माखासेया सब माने हानि गाहायाव डाउन खालामजोबनानै होदों बेखायनो आं बुंदों दामाने बेफोरबायदि मावनाङामोन दिनै गोदान सरकार दानाय समाव बेफोरबायदि जुदि मावोब्ला होमबा रायजो राजाफ्रा सोर गोजोनगोन खिन्थु मोजां मावनांगौ मोजां मावनांगौ रायजोनिफ्राय आखाइ लानानै दिनै बिथांमोना दिनै एमएलए एमपि जायो रायजोआसो होयो नङा होमबा दा बेफोरखौ जोङो क्लियार बुंदों खिन्थु बिथांमोना मोजां मावना होनांगौ एमएलएआनो जा सोरबा एमसिएलएआनो जा मोजां मावना होनांगौ आरो दा जोंफोर बेफोरबायदि मावनायखौ जोङो नुनायाव जों खेथियग मानसि नालाय जों दुखु मोनदों दिनै हाया हायै बायदि थानांगौ बायदि जोंनि फोथारा फोथार थानांगौ बायदि जोंनि फोथारा फोथार बायदि जायाखै थारमाने उल्था खन्दासो जाफिनदों आरो नोंथांमोना मालाबा समाव फै जोंनि बे दावधारा एरियायाव मालाबा फैनानै नोंथांमोना नायफै बै इउपिपिएलआ माबायदि टाक्सार बानायदों बबेयाव हाया माबायदि बाज्रुमफिनदों बेखौ नोंथांमोना नायफै थांबाय थायो नायखायो जायखिजाया नै आदै आयंनाव जायो आदै जायखिजाया जोंफोरो आरो नैबे जोंनियाव इमान मोनब्रै मोनबा गामि बेवहाय जोङो दै मोननाय हाजोनि दै मोनो दा बेफोर हाखौ जोङो दिनैसिम जोङो बै समाव जोंनि बर'फोरा बिराद गिदिर दावराव दावसि जानानै जोंहा बेवहाय माखासे खामानिफ्रा जोंहा गोरोन्थि जालांबाय आरो दिनै जोंनि बर' हारिफोरा दिनै सासे सानै एमएलए देरहादोंब्लाबो बेफोरखौ मावनो खुनु राजि जाया मानो होनबा जों उन्दै समावनो जों मोनबाय दिनै जोंनि बर'फोरा दिनै मावनांगौ खिन्थु मोजां खामानिखौ मावनो नाजानांगौ आरो जोंनि बर'फोरा दिनै रायजो राजानि थाखाय खेथि बाथि मावग्राफोरनो जानाय लोंनायनि थाखाय दिनै बे बान्दो बुन्दोफोरखौ मोजाङै मावना होनांगौ बेफोरबायदि हा हुफोरखौ दिनै एकदमबारे जेरैबायदि दैमाफोरा माबायदि खालामलांदों बेफोरबायदि दैमाफोरा बेबायदि जुदि गाज्रि खालामलाङोब्ला जोंनि पाब्लिकफ्रा दिनै मावनानै जानानै थांनानै थानो हानाय सुबिदा गैया आरो दा जोङो नुजोब्बायना बेनि थाखायसो जोङो हरनाय जादों आरो सार आरो एबार नोंसिना एमएलए आव सोरखौहाय सोर दंमोन केन्डिडेटआ मनेस्वर दंमोन मनेस्वरा गावथ' जोंनि एरियायाव फैनानै आङो नोंथांमोननि जायगायाव आं जुदि देरहायोब्ला आङो बेखिनि खामानिखौ आं मावजोबगोन होनना बुंदोंमोन दिनैसिमबो खबरानो गैया मनेस्वरा बेखौनोथ' आं दहाय होनबाय नै बाजेटनि उनावसो जासिगोन नालाय जायखिजाया लकेल लिडारफोरनावबो थासला प्राइमारि आनसलिकनि ओमफ्राय ब्लक लेभेलनि लिडारफोरखौ खनसे टाच खालाम
ओमफ्राय सुलुला जे जोंनि जायगानिफ्राय जोंनि ओनसोलनिफ्राय मा स्किमा हमजाखो माबे स्किमा एप्रुभ जाखो बा जानायनि लामायाव बेखौ नायदो ओमफ्राय उनावहाय खामानिखौ मावैया बे थिखादारफोरा नायसिगोन जायखिजाया गामिनि खामानिया सोर मावा बेजों नोंसा एख' खोथा गैया नङा होमबा आतसा ओनसोलाव जि खामानिखौ मावनो आखायाव लादों बेल'सो जानांगौ आं दामाने ओंखायनो बेखौ नोंसोरो जायखिजाया बै लकेल लिडारखौ टाच खालामग्रोदो आतसा जागोन दे आं दामाने ओरैबायदि आरो सार ना आं नैबे गामिनि सासे दङ जोंनियाव बे BPF जों एसे सरजाबना थानाय आं बिथांखौ आं सिगाङावबो बुंखादोंमोन जोंनि रायजो राजानि थाखाय सुबिदाखौ जोंनो हो माने बेवहाय गामि दरसेनिल' नङा दिनै गामि दरब्रै दरबानि मानसिया दिनै बेवहाय दै मोनो दा बेखौ मोनसे बेबस्था खालाम होननानै आं बिथांखौ बुंदों आरो दाख्लैबो बुंदों थारमाने बेवहाय बे एसेबां गिदिरबो बाना जाग्रा नङा सात ससेनिफ्राय माने फुमुग ओंखारनानै दै फैयो आरो दा जों बेखौ थारमाने ओरैनो फिसा सप्लिं जों बानायनानै दैज्लां समाव एसे दै बारा जाब्ला आगार हरनो सुबिदा बेफोरबायदि मोनसे ओमफ्राय ओरैनो जोङो एसे बोथोरफोर खरान होनाय बायदि मोनोब्ला जोङो थारमाने बेखौ ओरैनो मारिनानै जों फोथाराव थिखांफिननो हानाय बेबायदि होननानै जोङो बेखौ सिगाङावबो आं बुंखादोंमोन आरो दा बे जायगाया जाहैबाय जोंनिया सिगाङावनो बान्दोआ रेस्टारि जाखानाय मोनबा गामि दङ जोंनि दावधारा फालागुरि आरो ओजोंहाय धर्मफोर दङ हापासारा दं गलागाव दं कराइबारि दङ बन्दगर दङ बेबायदि मोनसे आरो ओमफ्राय बेफोर खामानिया जुदि मोजां सिदेल जायोबा बेखिनि एरिया माने फोथाराव दै मोनजोबो आरो सार दा बेनिखायनो आं बे बाथ्राखौ माने आं रायलायनाय रखम जादों आरो थारमाने जोंनियाव मावग्राफ्रा माने गोरोन्थि मावबाय थायोना नाय थिगानो नै रायजोफोरा सेथना थाबासो खामानिया आगबाराय दै रायजोफोरा जुदि मोजाङै बिजिरना नायाबा बिदिनो थालांनायावनो थालांबाय थायोथ' आरो नुहरस'वा नालाय ओंखायनो लकेलनियाबो नोंसोरबो एसे साग्रिद जानानै खबर लाबाय थानांगौ आं नैबे साननैसोनि उनाव दा दैज्लांबो बोथोर मानसिबो मोना जादों नालाय सार माने गायखांबाथाय आं दा माने सानैसो मानसिखौ लानानै आं दा माने देखायहैजोबगोन देखायहैयो ओमफ्राय देखायजोबगोन नैबे बान्दोआ एसेखिनि रायजोआ दा माने फोथाराव दै मोनो नैबेखिनि खामानिया मावदोंमोन UPPL सिगां सरखार दानाय समाव नैबे बायदि खामानिया मायाव उदायखो हाखौ नोंसोर नाहै दैया माबायदि खुरलांफिनदों बेखौ आं दा माने मोनसे डिसिजन लानानै आं बे बाथ्राखौ बुंनो नागिरदों सार नोंसोरो मोनसे प्रस्ताब लिरनानै MLA नो गथायना होबानो जाबाय डाइरेक्ट आदसा जागोन दे जुदि लकेल लिडारफोरा गुरुत्थ' लायाखैबा नोंसोर खनसे MLA खौ लोगो हमजायोना नङा होमबा जोंनाव MLA बाबो जोंनि MLA आलाय बहा दा बेथ' बेलेग साइडआवसो देरहादों नालाय बेथ' मावना होनाय नङा बेथ' सिगां समावनो जिबायदि मावदोंमोन खिन्थु बेबायदिखौथ' आरो बे मावफिननाय नङा जों हमनांगोन बे माबाखौथ' हमनांगोन जोङो मनेस्वरखौसो हमनांगोन ना मनेस्वरानो दा नोंसिना MLA मनेस्वरानो गोलैयाखै होमबा मनेस्वरखौसो जों हमनांगोन सार ओमफ्राय दाथ' बे थानेस्वर MLA जों माबायावसो मानासावसो देरहादों नालाय बेथ' बे एरियाखौ मावना होआ ना इयो थानेस्वरा गावनि एरियाखौ नायसिगोन गावनि एरियाखौसो लागोन MLA मनेस्वरासो जादों जोंनि दायथ'खौ मावनांगोन ओमफ्राय जोङो मनेस्वरखौ जों हमनांसिगोन आं थारमाने BPF नि मानसिखौ आङो सानैसो जिखिनि केडारफोर दङ बिथांमोनखौ आं लोगो हमनानै आं रायज्लायसिगोन बेखौ नोंसोर मोजाङै रायजो जमा जानानै रायजोबलायबानो जाबाय आदसा जागोन दे जोंनिफ्राय नैबे स्किमा हमथारनांगौमोन बुहुद जेंना जानानै दङ बिदिखौ फोरमायबानो जाबाय मावगोन आरो सम दंना नै दा खै माससो जाखो मास मोनसेयानो खुनुरुखुम जाबाय नङा होमबा ओमफ्राय नै बाजेटआ नैबे जुलाइआवसो जागोनथ' दाबो जुन मास सोलिगासिनो दं ओमफ्राय दा बे बाजेटआव मिथिगोन आरो माबे स्किमफोरा हमजादों हमजायाखै बेखौ नुगोन नोंसोरो थियारि जाना थाबानो जाबाय नेक्स्टआव दानिया रायजो नोंथांमोन फैलायदो जोंहा सासे गेजेर बिथाङाबो माखासे कन्ट्रोभार्सियेल स्टेटमेन्टखौ होलाङो ओंखायनो जोंबो काउन्टार होफिननो गोनां जायो केबिन बर' आदाया रिसेन्टलि इफ आइ एम नट रं around 10 months before ना आं बिथांनि मोनसे स्टेटमेन्टनि सायाव आङो काउन्टार बेक मोनसे रिप्लाइ हरदोंमोन दिनै फिन खनसे बिथांखौ होनो गोनां बाध्य जादों बिथाङा बुंहरदों 125th एमेन्डमेन्ट बिल बायदिसिना बुंदों 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रि दासिमबो होनो हायाखै
बिटिसि सरकारा 8-9 मास जालांबाय होननानै बुंदों। मोनसे होनो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि साख्रि मोनसे होनो हाला 125 एमेन्डमेन्ट बिल बे बिला जाना फैनायमोनब्ला दिनै मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा दिनै बिटिसिखौ ओरैबायदि ग्रोम ग्रोमै आलादायै खुंनो हानायनि बेबस्थाखौ मोनगौमोन। दिनै बे जिनिसा गैया। गोदोआव जेरै दाबो बेनो हेमन्त बिश्व शर्माखौ स्टेटखौ आसा खालामबाय थानोसै बोसोर मोनसे जानैसो दिनै जेबोखौनो खामानि मावनो हाला। मानि थाखाय फान्डिं गैया। हेमन्त बिश्व शर्माया जेब्ला हरगोन अब्लासो मोनगोन। दिनै बेखौनो आसा खालामगासिनो दङ। बिदिब्ला बिटिसिया नांगौ बायदि बोरै जौगानो? दिनै साख्रि मोनसे होनो हाला। बोसोर मोनसे जानोसै नै सेप्तेम्बर मोनोब्ला 9 मास रानिं जाबाय थादों। मोनसेबो खामानि मावनो हायाखै, मोनसेबो साख्रि होनो हायाखै। थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि साख्रि मोनसे होनो हाया। आरो सानसे सिगां प्रमद बर' आदा बिथांखौबो बिराद जेनुइन मोनसे एपइन्टमेन्ट बा रिक्रुटमेन्ट बिथांमोना लांदोंमोन होनना बुंदों फरेस्टनि। आं बेनि सोमोन्दैथ' बुंला। जुदि सोरनोबा तथ्य नांगौबा आंनावहाय अबेबा मोनसे अफिसनि आनसलिकनि एकदम सेलेक्टेड लिस्ट दङ आरोना। सेलेक्टेड लिस्ट ओमफ्राय गोजौआव लिरनायबो दङ जोंनि आनसलिकनिफ्रायहाय जोङो नैबिदि बिदि बिथांमोनखौहाय उमुक उमुक पस्टआवहाय रिक्रुट खालामबाय। देट मिन्स मा फोरमायो? CSB बर्डआ सोर जाखो रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ सोरबा आनसलिकनि अफिसनिफ्रायसो सेलेक्ट खालामनानैहाय थिसननाय। एन्ड बिराद फेयार जादों होनना बुंदों प्रमद बर' आदायाबो। फेयारालाय बहा जाखो? जुदि तथ्य नांगौबा जोंनाव नट दं। आङो कमेन्ट्सफोरावबो नायदों जे न'आव लांनानै न'खौ देखायहैगोन, सिलासिम लांनानै बुदुदु देखायहैगोन। बेबायदि जोंनावबो गोबां दं। बाट बे खोथाखौ जोङो सानदोंमोन मा बुंफ्रुजोबला नामा? जि जाबाय जाबायसै, बेखौ रायखांबाय थानानै मा लाब? बे हिसाबै जोङो सिरि दंमोन। नाथाय गावनो जुदि बेरे बाहाखौ एरफुंना लादोंबालाय जोनायाथ' सोरबा सासेबाबो जोजाखागोन। ओंखायनो बिथाङा बे खोथाखौ गाव जि मावलांबायसै बयबो मोनथिगौ, सिरि थाबानो जाबायमोन ना। मानो हुलुस थुलुस मोनसे परिबेक खालामबावनांगौ जाखो? आरो जों मिथिगौ BPF सरकारा हाग्रामा महिलारि सार बिथांनि दैदेननायावहाय बिथाङा रावखौबो बासा बासि खालामा। बे सैथो बाथ्राखा। जि जाबाय जाबाय, एरखुला एरखुलि गैया। माखासे टेकनिकेल इसु दङमोन, बेखौ मावनो नाजागासिनो दङ। जिंगासिनांगौ बेखौ गैया। नाथाय प्रमद बर' बिथांनि बुंनायजों हयथ' माबा मोनसे रिएक्सनबो फैनो हागौ। बाखि जियानो हक, केबिन बर' आदा नोंथांनि बुंनाय रावा टटेलि बेसलेस। नोंथाङा मिथिगौ जे थांनाय बारनि जि बाजेटमोन बेखौ लास्ट UPPL गभर्नमेन्ट लेड BJPयानो जदोंमोन। लास्ट बाजेटआ BPF सरकारनि उनावहाय नैबे जुलाइ दानावसो जानो थांगासिनो दं प्रथम बारनि थाखाय बाजेट। स' बेवहाय नोंथाङा बुंदों 8-9 मास जालांबाय दिनैसिम एख' खामानिखौनो मावाखै होननानै। मालाब बुंसोलाबायनानै। बयबो मिथिगौ बाजेटआ नै जुलाइआवसो जानो थांगासिनो दं। बेनो फार्स्ट बाजेट जागोन, स्टेट बाजेट जागोन। बेनि उनावसो माखासे खामानिफ्राहाय स्पिडि एक्सन लागोन बा मावनाय खाबुखौ मोनगोन। स' अलरेडि गोबां खामानिफोरा अलरेडि स्किमफोरा हमजाबाय। बाजेटखौल'सो नेनानै दं। आरो बाजेट गैयाबा सोरबा प्रमद बर', सोरबा हाग्रामा महिलारि बा सोरबा हेमन्त मामा थाबाबो रावबो मावनो हाया। बयबो डिपेन्डेन्ट, सियर एन्ड सार्टेन, बयबो बाजेटखौनो निर्भर खालामो। बाजेट गैयागौ माने जों मावनो हाया। आरो मोनसे खोथाखौ बावदों जानांगौ केबिन बर' आदाया, नोंथांनि प्रमद बर' आदाया जोंनो स्टेट लाबोनानै होआखैमोन। जास्ट BTADनि रिनेम BTRसो लाबोदोंमोन। बेबो दफाफोरा मावफुंजायाखै। जितु नोंथांमोना कनफारेन्सफोरावहाय 99-98% इमप्लिमेन्टेसन जाबाय होनना बुंदों। दिनै मानोथो आरोबाव दफाफोरा मावफुंजायाबा धरना होगोन, आन्दलन खालामगोन, स्टेटहुड बिफिनगोन? बेफोर मा राव? स्टेट जानायमोनबा जों रावनावबो डिपेन्डेन्ट जानो गोनां गैयामोन। दिनै जोङो काउन्सिलानो दं, जोंनाव गोबां डिपार्टमेन्टफोरा दंबाबो जोंनाव फाइनान्सियेल पावार गैया। लोगोसेनो जोंनावहाय हम डिपार्टमेन्ट गैया। जोङो टटेलि बाजेटखौ नेनानै थानांगोन। बाजेटनि उनावसो जों खामानिखौ प्रग्रेस खालामनो हागोन बा मावनायनि थांखि लानो हागोन एल'केसननि सायाव। स' क्रिस्टेल क्लियारखा जे बाजेटखौ जोङो नेनांगोन। बाजेटनि उनावसो खामानिया मावजागोन। आरो BPF गभर्नमेन्ट
BTC आव जाखांनायनि उनावहाय स्टेटआबो लोगो लोगोनो इलेक्शन जादोंमोन आरो इलेक्शन जाखांनायनि उनाव नैबे जुलाइ दानाव एबारसो फार्स्ट बाजेट जगोन खोथाया क्लियार बेवहाय केभिन बर'आ सोर बुरबकखौ बुजायनो नागिरदों आं मिथिला हयथ' बिथाङा गाव निजेनो बुरबक लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे ट्यून्ड आरो नोंथांमोना गाव गावनि भेलुएबल कमेन्ट्सखौ हरनो दाबाव नोंथांमोननि सायावनो नोंथांमोननि रिक्वेस्टजोंनो जुदि नेक्स्ट भिडिअ लाबोबावनांगौबा लाबोनोसै आरो दासान्दि आं एसेबां मोजां इस्यु लानानैहाय सावरायनो गोनां दङ होनना सानाखैमोन बाट दङ किसु किसु इस्युफोरखौ लानानैहाय सावरायनो गोनां दङ आं गेजेर गेजेर सम दिहुननानै नोंथांमोननो कन्टेन्ट लाबोबाय थागोन See you in the next video. Till then, stay tuned. Bye bye.